बर' हारिनि थाखाय फारफ्रोमबो बिथिंजों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबादिनो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बायदि गोलोम बोथोरनि बन्दनि समाव फरायसाफोरनो बेसेन नाङै फोरोंथाइ बादा बेखेवनाय हाबाफारिया आसामनि गुबुन गुबुन जायगायाव सोलिबाय दं। दिनै चिरां बिजनी दखरा एबसुनि सिङाव थानाय बल्लामगुरि दालाइ एबसुनि बानजायनायाव बल्लामगुरि गोजौ फरायसालियाव थाखो 9 आरो थाखो 10 आव फरायबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय दान मोनसेनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाइ बादा बेखेवदों। मख'नो गोनांदि बे दान मोनसेनि बेसेन नाङै फोरोंथाइ बादायाव मोनथाम आयदाखौ लानानै फोरोंना होनाय जायो। फारियै बिगियान, सानखान्थि आरो इंराजि ग्रामार। फोरोंगिरि महरै फोरोंगोन धोरोम बर', इंराजि ग्रामार हादुंगोरा बसुमतारी, बिगियान आरो जिनजिरि ब्रह्मआ सानखान्थि आयदाखौ फोरोंगोन होनना मिथिनो मोन्दों। बे हाबाफारियाव बाहागो लाना चिरां जिल्ला एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि राजा बर'आ फरायसाफोरजों गोबां बेसेन गोसा बाथ्राखौ सावरायनानै फोरमायोदि सासे फरायसाया गुनगोनां फरायसा जाथारनांगोन। दिनैनि लाइमोनफोरखौ साफा साफा गुनगोनां सोलोंथाइ होनानै मोनफा मोनफा खोन्दोआव खामानि मावनो दैथायहरनो हाब्लासो आरो जोबनो गैयै IAS, IPS उजियोब्ला गेरेमसा हारि दानायनि थांखिसिम सौहैनो हागोन होननानैबो बुंबावो। दानिया फैदो बिथाङा मा बुंदों आबुङै मिथिना लानि। दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि आदब आरो गुनगोनां सोलोंथाइ बे मावथांखिनिनो बिथांखि बायदियै गोलोम बोथोराव एबा गोलोम बोथोरनि नैबे आसाम गभर्नमेन्टनि सोलोंथाइ डिपार्टमेन्ट बिथांमोननि नियम निथि बायदियै बिथांमोना नैबे गोलोम बोथोर समाव फरायसाफोरनो गोलोम बोथोरनि थाखाय बन्द बे समावबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांखि बायदियै दिनै थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरखौ दिनै बेसेन नाङि फोरोंथाइ बादा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा होबोगासिनो। दिनै नैबे समाव जोङो बलांगुरि हाइ स्कुलाव दिनै बेवहाय थानाय क्लास 9 आरो 10 नि स्टुडेन्टफोरजों जोङो सावरायफैदों आरो बिनि कचिं केम्पखौ जोङो बेखेवफैदों। थांखि नोजोरा बेनोदि जोंहा जोंनि बर' फरायसाफोरखौ दिनैनि नैबे कम्पिटिटिभ जुगाव नैबे जोंनि फरायसाफोरखौ जोङो स्किलफुल एबा आदब गोनां आरो क्वालिटि इडुकेसन जोङो मोनहैहोनो थाखाय मोनफुंहोनो थाखाय जोङो बोसोरफ्रामबो बेबायदि थांखिखौ एबा हाबाफारिखौ लानाय जायो। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि दङ, बुहुमनि बर'फोरखौ एबा बर'फोरखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानाय। बै गेरेमसा माहारि दानायनि थांखिया जाफुंहैगोन होनोब्ला दिनैनि बे लाइमोनफोर जायफोर कलेजाव फरायबाय थानाय, हाइ स्कुलाव फरायबाय थानाय बै फरायसाफ्रा दिनै गुन गोनां सोलोंथाइ मोनोब्लासो, क्वालिटि इडुकेसन मोनोब्लासो, स्किलफुल जानो हायोब्लासो जेरै माखासे सेक्टर माखासे बिथिङाव जेरै IAS, IPS, डक्टर, इन्जिनियार, प्रफेसार, लिगेल साइडआव खामानि मावग्रा, मोजां एडभकेट, मोजां जाज, मोजां निउस मिडियायाव खामानि मावग्रा आरो मोजां इक'नमिसियान, मोजां ससियेल इन्जिनियारिं, मोजां पलिटिसियान नैबेबायदि जोङो नैबेबायदि गासिबो नैबेबायदि सेक्टराव जोङो नैबे जोंनि लाइमोनफोरखौ जोङो खालामहैनो हाब्लासो जोंनि नैबे गेरेमसा माहारि दानाया जाफुंहैगोन। बेखौनो जोङो जेब्लाबो नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नाजाबाय थादों एबा बे खामानिखौ जोङो मावफुंबाय थानो जोङो जेब्लाबो रेडि जानानै थाबाय थागोन। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव
BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।